हरखाबै दुथां मानसिफोर पार्टिनि मानसिफोर बिदि फैनानै जेनेबा आंनि न'खराव डाइरेक्ट साग्लोबफैदों। बे पार्टिया जाहैबाय बिपिएफ पार्टी 20+ बिदि गारि फैनानै साग्लोबफैदों आरोना फुरा गन'खनफोरा बेंखनफैदों आरोना दुथांफोरा जेनेबा बाहारनि पार्टिनि मानसिफोरा फैनानै जेनेबा बिसोर रानदों मा होननानै बिदि होदों डाइरेक्ट इनडाइरेक्टलि आंनि न'खराव डाइरेक्ट एटेक खालामफैदों। जाथिखौ लानानै बा पार्टिखौ लानानै सोरखौबा डाइरेक्टयै आक्रमण खालामनो फैनाया बे अनुचित होननानै बिनि एक्सनखौनो आङो रेवन सारखार लानो थाखाय आं खावलायदों आरोना बेखौ गसंखौ उइदाउट प्रुफ फिसारमेना होनांगौ आरो थांनाय रबिबार मोनाव बेबायदि आंनि न'खराव जे फेमिलि गेदारिं आंनि रिं सेरेमनिनि जुगिदि जेनेबा जोंहा न'खराव फेमिलि गेदारिं मिटिं जादोंमोन मिटिं माने फेमिलि गेदारिं आरो ना जेनेबा आंनि रिं सेरेमनिनि थाखाय रायलायनो थाखाय सावरायनो जोंहा न'खरनि मानसिफोर गासिबो जथुमा जादोंमोन बे जथुमा जानाय समावनो हरखाबै दुथां मानसिफोर जेनेबा बाहारनिफ्राय बे पार्टिनि मानसिफोर बिदि फैनानै जेनेबा आंनि न'खराव डाइरेक्ट साग्लोबफैदों प्लास आरो आंनि न'खराव जितु फैनाय जोंनि आदै आलमा बेयो आंनि निजा आदै जायो आरो आंनि न'खरनि गासै गामिनि आदैमोन गासिबो बे आंनि न'खराव जथुमा जानाय समावनो बे दुथांफोरा जेनेबा बाहारनि पार्टिनि मानसिफोरा फैनानै जेनेबा अनेक नेगेटिभ पइन्ट खुनांगौनानै जेनेबा फैसा रानदों मा होननानै बिदि होदों डाइरेक्ट इनडाइरेक्टलि फैनानै जेनेबा आंनि न'खराव डाइरेक्ट एटेक खालामफैदों आंनि न'खरखौ जेनेबा दुंहाव थासारि खालामफैदों प्लास आंनि आदैनि गारि आरो आंनि आदैनिफ्राय जेनेबा गारि साबि हारि बिदि सेख'नानै बिदि चेकिं खालामफैदों चेकिं खालामनानै जेनेबा नाख्रांसि बिदि खालामदों प्लास लोगोसे जलफोरा जेनेबा पार्टिनि मानसिफोरा फैनानै सेखा रड हारि लानानै जेनेबा बेबायदि गावसोरखौ जेनेबा बिसे डाइरेक्ट खालामनानै जोंखौ सिगिफैदों आरो न'खरखौ वार्निं होना गालांदों थांनाय समावबो प्लास आरो बिसोरो बेजों जितु फैफानाय मानसिफोरजों लोगोसे जोंनि एरियानि आनजुलि पिसिडिसिनि जोंनि चेयारमेन सार प्रेम बसुमतारीमोन बिथांनि नामा प्रेम बसुमतारी आरो बे जोंनिनो गामिनिनो आरो बियो फैनानै डाइरेक्टलि फैनानै बियो प्रेम बसुमतारीया आंनि आदैखौ डाइरेक्टलि फैनानै बिदि सासपेक्ट खालामफैदों सासपेक्ट खालामनानै बियो जेनेबा आंनि न'खरनि थ्रु डाइरेक्ट बियो रायदों गाज्रि रावजों बुरायदों आरो डाइरेक्ट न'खौ गावनि गथ'फोरखौ लानानै आंनि न'खौ डाइरेक्ट साग्लोबनो थाखाय थिनदों बियो अर्डार होदों बियो पार्सनेलि अर्डार होदों बियो आरो डाइरेक्ट न'खरफोरखौ माबा खालामनो थाखाय बियो गावनो पार्सनेलि अर्डार होदों बियो प्लास आं बेखौनो रिकुवेस्ट खालामोदि चिफ सार जितु रेहन सार बिथांखौबो आं हमनानै आं रिकुवेस्ट खालामदों बिथांनि सायाव नोङो गोख्रोङै बे 12 आवार्सनि आन्दाराव नोङो एक्सन लानांगौ मानो होनबा बे बायसान्सआव आंनि फेमिलिया माबाफोर जानाय मोनबा बेयाव रावबो हेल्प हहाय खालामनो थाखाय रावबो गैयामोन प्लास आरो बे जाथायखौ जोंनि गामिनि रायजो मानसिफोरा गासिबो नुलांदों आरो लोगोसे आरो थांनाय समाव दम होना गालांदों बिथांमोना आरो इनफरमेसनखौ गासिबो गामिनिखौनो होदों होननानै बुंदों बिसोरो आंनि तारिखआ जाहैबाय आंनि जितु मेन प्रग्राम जितु रिं सेरेमनि बे रिं सेरेमनिया 9 तारिखआव जागौमोन बेखौ आवगायनि थाखायसो बे प्रग्रामा जादोंमोन आरोना 7 तारिखआव बे पार्टिया जाहैबाय बिपिएफ पार्टिया डाइरेक्ट गावसोरनो डाइरेक्ट नुजाफैदों आरो प्लास 20+ बिदि गारि फैनानै साग्लोबफैदों आरोना फुरा गन'खनफोरा बेंखनफैदों आरोना आंनि न'खौ आंनि आइ आफा गासैखौबो बेंखनफैदों आरो गासिबो आखाइयाव सेखा रड बेफोरबायदि लानानै आगजुफोर लानानै जेनेबा जोंखौ साग्लोबफैदों आरो मोदोमाव माने नाख्रांला नाख्रांसि बिदि खालामदों आरोना आखाइथ' होआखै जेनेबा नाख्रांला नाख्रांसि खालामदों आरो बिसोरो बेबायदि फैसा हारि जेबोथ' राननाय जायाखै जादों न'खरनि फेमिलि गेदारिंसो जादोंमोन जेनेबा आंनि रिं सेरेमनिनि थाखाय 7 तारिखआव 7 तारिखआव रिं सेरेमनि 9 तारिखआव जानो गोनांमोन बेखौ आवगायनानै 7 तारिखआव आवगायनो गोनां जादों आरोना इलेक्सननि थाखाय इलेक्सन भटनि थाखाय जाहा जेबो जाहानि न'खराबो जावबो आंबो प्लास आंबो बुंनो हासिगोन दायो जेनेबा बिफर 5 इयार्स जुदि आं जुदि पलिटिक्सजों जुदि आं लोब्बा दङमोनब्ला आं बे बिफर 5 इयार्सनि गेजेराव आं जुदि ओंखारगौमोन बाट आंहा बेफोराव जुदि पलिटिक्सआव जेबो इन्ट्रेस्ट गैयिनि थाखायनो आं जेनेबा आं बेफोर आगोलावबो ओंखाराखै दाबो ओंखाराखै आरो रावबो पार्टियावबो आंखौ थाबायनाय रावबो नुवा आंनि न'आव जमा जानायखौनो जेनेबा बिसोरो पलिटिक्सनि मोनसे नेगेटिभ पइन्ट लानानै जेनेबा आंनि न'खौ डाइरेक्ट साग्लोबफैदों आरो बिसोरो बेबहार खालामदों आरो बिसोरो बेयावहाय गामिनि सोरबाफोर साखि दङमोन नामा आंनि न'खराव साखि दं गामिनिफोर रायजोफोरजों साखि हिसाबाव साखियाव आंनि न'खरनिनो आदै दोङो आयंबो दोङो मामा दोङो बाबा दोङो प्लास आरो जलफोरबो दोङो जलफोर दोङो बिसोर गासिबो साखि दोङो रायजोनि साखि दोङो बिथांमोना नुजोबदों
थांनाय समाव माबाफोर हुमखि होलांबावदों? थांनाय समाव नायगोन दे नोंसोरो बिदि सिरि सिरि बिदि खालामनायखौ खालामनो बुंदों आरो नोंसोरो जेनेबा ना ओमफ्राय आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामदों सारनिसिम रेवन सारनिसिम बे जोंनि जितु प्रेजेन्ट चेयारमेन बिथाङा दे डाइरेक्ट फैनानै जेनेबा आंनि न'खौ जेनेबा डाइरेक्ट स्पटलि डाइरेक्ट चेक खालामनो थाखाय बे अर्डार होदोंमोन बे सासे गभर्नमेन्टनि जेनेबा सासे स्टेटनि स्टाफ जानानै जेनेबा बे डाइरेक्ट जेनेबा न'खरखौ रेडि खालामनांगौ बाट बिनि सायाव एक्सन लानायनि थाखाय आं रिकुवेस्ट खालामदों बे 12 आवार्सनि गेजेराव डिक्लेयार होनांगौ आरो बिथाङा माबाफोर मोनलांबाय नामा? रेवन सारा आंनि न'खराव आंनि फैनानै आंखौ जेथिया बुलायदों अब्ला आंनि मबाइलखौ डेमेज खालामदों आं खिथिगोन आंनि मबाइलखौ डेमेज खालामदों प्लास आंनि बिनानावनि मबाइलखौ साप्लाइ बारिसिं गारना होदों रां रुफा मोनलांदों आंनि न'खरनिफ्राय जेबो बुस्थु मोनलाङाखै आरो नामायना होदाखै आरो उइथ अल पारमिसन आं बिथांमोनखौ फैनायफोरखौबो आं नायनो थाखाय आं पारमिसन होखादों सोर सोर फैदों सोर सोर फैयाखै नोंथारा फोथायाखैबा नायनो हागोन होननानै आङो मोनसे खिन्थानो हादों आरो बुंनाय जादों आरो हुमखि होलांबाय गाबोन समफोर नोंथांनि न'खराव जुदि फिन सोरबाफोर गाग्लोबनो फैफिनबावोब्ला बिनि दायित्वखौ सोर लागोन बिनि नोंथांमोना माबोरै सानो? आंनि न'खराव जि बिसोरो जुदि बुंलांखादों जेनेबा नोंसोरखौ नायगोन होनना बुंदों जुदि बायसान्सआव आंनि न'खरनि फेमिलि जेनेबा इन्टायार फेमिलि जेनेबा आंनि न'खर परियाल रिलेसनशिप जेनेबा जि रिलेटिभ्स गासै जि दङ बिथांमोना माबाफोर जुदि खैफोदाव जुदि गोलैयोबा बेखौ आङो रिकुवेस्ट खालामनाय जादों आरो जोंनि चेयारमेननि सायाव आरो बिनि एक्सनखौनो आङो रेवन सारखौ लानो थाखाय आं खावलायदों आरोना बेखौ गसंखौ उइदाउट प्रुफ चेयारमेना होनांगौ आरो बिनि टीम बिजों जिथु सेंग्रा फैफानाय बिसोर टीमा फैनांगौ आरो बे गोबावजों सफैदों अब्लाबो मिथिजोब्बाय आरो घटनाफोरखौ आं साननाय मथेब्ला बे आंनि गोसोजों बा खोब दुखु मोनदों लाजिथाव मोनदों खारन एसेबां दिन जों भट होबोबाय बेबायदि जोंनि गामियाव जाफेराखै आरो देग्लाय गामियावनो चेयारमेन मोनदोंब्ला चेयारमेन थानायाव बेबायदि डाकाइट हिसाबै सेखा लहा लानानै आरो बे खुगा खाथेनानै डाकाइट बायदि फैनानै लुटपाट खालामनो फैनाय बायदि नुनायखौ आं बिराद सोमोनांदों लाजिनाय मोनदों आरोखि जाथिखौ लानानै आं लाजिदों भबिस्वतआव जाहाथे बेबायदि घटना जाया जोंनि बे गामियाव आरो बिहेखे जिथु न'खराव जाफैदों एखेबारे जाम्बा गोनजा मानसि खुनु पलिटिक्सनि मानसियानो नङा बेबायदि न'खराव फैनानै बेबायदि एसे लुटपाट खालामफैनायखौ नुनानै आं खोब दुखु मोनदों जाहाथे भबिस्वतआव बेबायदि जाथिखौ लानानै बा पार्टिखौ लानानै सोरखौबा डाइरेक्टहै आक्रमन खालामनो फैनाया एखे अनुचित होननानै आं सानदों आरो जोंनि गामिनि मुङालाय बे हाजोदुलि 3 नम्बर आमजुलि आदसा बे न'खराव जिथु रिं सेरेमनि जागोन बियो 9 तारिखआव लादोंमोन आरो 9 तारिखआव इलेक्सन जागोन होननानै मिथिनायखाय बिसोर साननै आवगायबाय 7 तारिखखौ लानो होननानै रायलायनाय जाबाय आरो न'खरनि मानसिफ्रा फैदों आरो बेबायदि बे थांलाय बे फैलाय जाबाय थादों आरो बे समावनो खोब सम्भब बे BPFनि मानसिफ्रा फैनानै थाखा रानदों मा रानदों होननानै सानदों बिसोरो आरो बेनिखायनो बे एटेक खालामनो फैदों जुदि थाखा रानदोंमोनब्ला गावसोरानो सेलाबनानै मोनलांजोबनो हागौमोन माथो बिदिथ' जों नुवाखै माथो बिसोरनो गावसोरानो मोनलांजोबगौमोन थाखा फैसाखौ आरो बिसोरनो थाखा होफैनानैलाय बिसोरो मा थाखा राननो सोरनो राननो खारन बिसोर राजनितिकनि मानसियानो नङा जेबो मिथिया बेनिखाय बेखौ लानानै जों एखेबारे लाजिनो गोनां जादों बे उदालगुरि ओनसोलनि बिथोराव जोंनि बिथुरा ओनसोलनि जायगानि मानसि आरो बे पलिटिक्सआव माने रोंगौथि गोनां मानसिबो नङा आरो बिसोरलाय मा थाखा राननो रोङो बेबायदि हिसाबै जों लाजिनो मोनदों आरो जाहाथे भबिस्वतआव बेबायदि जाया सान्ति जाहाथे जायो आरो बिसोरो जुदि दानख्लाब सुख्लाब खालामनानै थांनायब्ला बे दायित्वआनो सोरनि जागौमोन बे BPFनि दायित्व जागौमोन आरो जायहा BPFनिफ्राय केन्डिडेट जादों बिथाङानो बे दायित्वखौ बाननांगौमोन बेखौ लानानै जों लाजिनाय मोनदों आरो एसेबां दिन जोंहा रिहन दैमारियाबो केबिनेट मिनिस्टार जाबोबाय आरो बिनि दिनाव बेबायदि जोबथा समाव जाफैनायखौ जों एखेबारे गरिहना होदों आरो गोसोनिफ्राय जायफ्रा फैदोंमोन बिथांमोना थांनाय समाव मा बुंलांदों बिथांमोना थांनाय समाव जायफ्रा लेंहरदों बिसोरखौ एसे दुसि होनानै जों मिथिनायब्ला बेबायदि जानायमोनब्ला रिं सेरेमनि बायदिसिना रायलायदों होनना मिथिनायब्ला जों फैयामोन ओरै होननानै बिसोर बुंलांदों जाहैबाय आरो